BPF UPPL मामेना ini गावजों गावनो गुड इभिनिं एभरिवान नोंथांमोना सिगांनि नैबे ससे गान एन्ट्र'खौ खोनानानै निस्सय हमदांनो हाखादों बा बुजि मोनखादों दा बे सोर खनदों बे गानखौ आं जेबो मिथिया नाथाय जोबोद मोजां गानखौ खनदोंमोन बै सिंगारा नाथाय दिनैनि दिनाव नैबे फंबाया बे गानखौ लानानै माने कपि खालामनानै खनदों आरोना स' जोबोद मोजां मोनदों आङो नाथाय जोंनि बर' हारियाव मा जालांदों मा जालाखै बा जोंनि बर'नि पलिटिक्सफ्रा गावजों गाव मा जालांदों मा जालाखै बिनि सायाव जोबोद मोजाङै खनदों बे गानखौ आं दिनैसो खोनाफेरदों दे खिन्थु गामाखालि आं खोनाफेराखैमोन आरो आं गानखौनो फ्राय खोनासंनाय जाखाया नाथाय दिनै बोरैबा आङो फेसबुक नायबाय थानाय समाव नुनो मोन्दों आं बे गानखौ दा बेखायनो आङो नैबे भिडिअआ अलरेडि एड खालामजोबखानायमोन दा आङो मात्र बै क'क्राझाराव जानाय जिथुनाखि इलेक्सन बायखांनानै नैबे जाथायखौ आं नैयाव सोसनदेरनानै होबाय बा एड खालामदेरनानै होबाय दा नोंथांमोन नैबे गानखौ नोंथांमोना खोनासंनानै लाग्रो बिनि उनाव नोंथांमोनजों माखासे खोथाफोरखौ सावरायगासिनो दं आरोखि खौसे नङा नामा बिदा फंबाय गावजों गावनो जों खौसे नङा नामा बिदा फंबाय गावजों गावनो BPF UPPL मामेना ini गावजों गावनो BPF UPPL मामेना ini गावजों गावनो जों खौसे नङा नामा बिदा फंबाय गावजों गावनो आंबो बर' नों बर' आंबो बर' जों गासैबो बर' जों गासैबो बर' BPF UPPL जों गासैबो बर' फिसा जों गासैबो बर'नि खान्थियारि हानजा जों गासैबो बर' हारिनि राजखान्थियारि हानजा नङा जोङो जुनार गावजों गावनो नङा जुनार जोङो गावजों गावनो नोंथांमोना बिब्दिब्ला बे ससे गानखौ खोनासंनानै निस्सय बुजिनानै मोन्दों बा साननो गोरों सुबुंफ्रा साननानै मोन्दों जायफोर हारिनि थाखाय सिन्था धारना खालामनो हानाय बा जायफोर हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोनाय बिथांमोना निस्सय बुजिनाय बुजिखादों मानोना जोंनि बर' समाजनि गेजेराव बर'नि मोननै पलिटिक्स बा पार्टिखौ लानानै बा सिटखौ लानानै दिनैनि दिनाव जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबां दाङाबाजि जागासिनो दङ जों बेखौ ससियेल मिडियानि गेजेरजों बा खौरां बिथिंनि गेजेरजों नुनो मोनगासिनो दं बा मिथिनो मोनगासिनो दङ दा थांनाय बावैसो नै मैया जिथुनाखि इलेक्सन जाना थांबाय मैयानि उनाव इलेक्सन जोबखांनायनि उनावनो क'क्राझारथिं अबेबा जायगायाव थांनानै न' स' बुख्रुबलायनाय जाबाय 40 खान गारि थांनानै एटेक खालामलायनाय जाबाय दा बिनि गेजेराव जोंहा NLFनि एम बाथा सारखौ जोंहा नाम मेनसन खालामबाय थानायखौ जों नुनो मोन्दों आरो अलरेडि एम बाथा सारखौ बे जाथायनि गेजेराव इनभल्भ दंमोन बा सेकेन्ड पार्टआव जिथुनाखि फार्स्टआव खनसे दावराव खालामना फैबाय बा सावरायना फैबाय बिनि उनाव सेकेन्ड बाराव थांनायाव माने एम बाथा साराबो दंफायोमोन NLFनि गायसनगिरि बा दैदेनगिरि सारा दंफायोमोन होननाय जों खोनानो मोन्दों दा बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा नाथाय बेफोरबायदि जानो नाङा आरो बिथांमोना माखासे NLFनि जिथुनाखि एम बाथा सारनि माखासे खोथा लानानै बा नाम लानानै खामानिखौ मावबाय थादों होननानै जों खोनानो मोन्दों दिनै बेफोरबायदि बा दुर्भाग्यनि खोथा NLFनि जिथुनाखि एम बाथा सारा गनायानो बावाखै आरो फिन नोंथांमोना NLFनि एम बाथा सारखौ जोबथेसालि जोबफिननायनिसो माखासे आदब खायदा लानायखौ जों नुहुरनो मोन्दों आरोखि दा बिनि गेजेराव आं बारा गोलाव बाथ्रा बुङा दा जोंहा नैबेहाय जिथुनाखि BPF आरो UPPL जिथुनाखि पलिटिक्सखौ लानानै जोङो गावजों गाव एना एनि जानायखौ जों नुनो मोन्दों थिग नैबे गाना बेनि थ्रुयैनो रोजाबनाय नङा होमबा दा जाय सिंगारा बे गानखौ रोजाबदों बिनि थाखाय सेलुट होयो बिथाङा जोबोर मोजां गान रोजाबदों बर'नि पलिटिक्सफोरनि सायाव बे गानखौ रोजाबनाया जोबोर मोजां जादों आरो जोबोर ओंथि गोनां होननानैसो आं सानदों दा नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो सोरबा चेनेलाव गोदान फैदोंबा अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आं गेजेर ससेयाव बेखौ खावलायबाय दा जोङो जिथुनाखि
जोङो नों UPPL आं BPF बा आं UPPL नों BPF ब्लाबो जों बर'आनोखा नङा होमबा जोङो बेखौ बुजिखासेयावबो मानो जों दिनैनि दिनाव गावजों गाव दाङाबाजि नारा नाथा मानो खालामलायबाय थानो गोनां जानानै फैदों सिदा जिरायगोन सोरबा गादियाव जिरायगोन सोरबाया राजा जाहैगोन सोरबाया लंकायाव थांनानै राबन जाहैगोन नाथाय जोंनि गाहाय लेभेलावसो जोङो गावजों गाव एना एनि माने नांलाय खमलाय बुलाय सुलाय जायो मानो होनना बुङोब्ला जोंनो जोंनि पार्टिनि लिडारखौनो नांगौ जोंनिबो पार्टिनि लिडारखौ नांगौ आरो जोंहा बै लिडारा थायोब्ला जों गरसे गरनै मोनजायो नै बेफोरनि थाखाय बा 500,000 पकेट खरसानि थाखाय जोङो गोसो गुदुं जानानै गरम जानानै किसुमानाथ' बेयाव फ्रायानो मोनजायैबो दङ बा मोनजानायबो दङ जायफ्रा जिथुनाखि सोरबा सासे हमना ला आङो बै पार्टिखौ दैदेनगिरि नङा होमबा बे मैयानि ग्रुपखौ दै जेनेबा मोनसे खोथा फर एग्जाम्पलसो दै मैयानि पार्टिखौ आं जेनेबा दैदेनगिरि हिसाबै आङो बिथांमोननि गेजेराव पार्टि जा नोंसोर लोंजा नै 10,000 गारना होबाय बेखौ जायै लोङै बिथांमोना माइनाव दावखोजोब्बाय आरो ब्रेना बोरैबा जाबाय थांबाय बिसोरो दावराव दावसि खालाम दा बेफोर जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जोङो बर'जों बर'सो जागासिनो दङ बर'जों बर'सो जोङो निन्दा होलायगासिनो दं बर'जों बर'सो जों मुगैलायगासिनो दङ बर'जों बर'सो जोङो गादबलायगासिनो दं बर'जों बर'सो जोङो नासयलायगासिनो दङ अब्ला दिनैनि दिनाव जोंखौ गुबुन जाथिया नारसिननो थाखाय जेबो बोलो नांला जोङो अलरेडि गुबुननि आथिं सिङाव गोग्लैखानाय आरो दायो जोंखौ माने दोबै होसिननो थाखाय जोंनि बर'आनो खाबु होगासिनो दङ आरोखि बेफोरबायदिब्ला जोङो मा जाबावगोन बे संसाराव आंथ' सानबाय बे जिउआव आं बर' सुबुंनि गेजेराव जोनोम मोननानै जोबोद गिदिर गोरोन्थि खालामनानै लाबाय इसोरा आंखौ मानो सोरजिहरखो जोंनि बे बर' हारिनि गेजेराव आंखौ गुबुन हारिनि गेजेराव जोनोम हरबाबो साबसिन जागौमोन नामा होननानैसो आं साननाय फैबाय मानोना आं लाजिखांनाय मोनबाय जोंनि बर' हारिखौ मिथिबायना जोंनि बर' हारिखौ लाजिखांनाय मोनबाय देग्लाय बेसेबांबा बोसोरनि सिगां जोङो ओरैजाय BTC हालामावसो जोङो बर'जों बर' दाङाबाजि होसोलायनाय बुलायलायनायखौ जों नुबोनो मोन्दोंमोन नाथाय नैबे जिथुनाखि आगदा साइडजों खनाथाराव आङो भिडिअ होदों बे सनितपुर जिल्लायाव जादों जोंनि ढेकियाजुलि समस्थियावनो BJPनि सुबुं बिथाङा केम्पिं खालामनो थांनायनि सिगां गावनो खुद बुंना लानायमोन नङा होमबा बिखौ थाव फोननानै थाखा सोर माबायदि बबे पार्टिनि मानसि जों थांगासिनो दङ हेल्प खालामनो नाथाय बिथाङा गावनो थांनानै खुद बुजाहैबाय दा बेफोर बेसे दुखुनांथाव बाथ्रा एसे लासिंसिं जोंनि बर'फ्रा गावजों गाव बेफोरबायदि जायोब्ला जों आरो बारा गोबाव बे संसाराव थांनानै थानो हानाय नंलिया थागोन नाथाय जोङो गुबुननि आथिं सिङाव जानानै थाजोबसिगोन जों दाउसा मावरिया दिनैसिमबो आरो गोदोनिफ्रायनो जों दाउसा मावरिया जोङो गोदोनिफ्रायनो आर्मि पुलिसजोंबो जोङो गावजों गाव एना एनि खालामहोजाबाय गावथार होलायबाय बुथार होलायबाय आर्मि पुलिसजोंबो जों फिटिं जाबाय नाथाय दिनैनि दिनावबो बिटिआर एकर्ड गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनावबो मिथिबायना जोङो MLA MPफोरजों सोरबा मन्थ्रिफोरजों जोङो सोरखि फिदिंनाय बायदि फिदिं जागासिनो दङ मानो थाइसे थाखाफोरनि थाखायनो जायनि जाहोनाव दिनै जोङो बुंनो थाङोब्लाथ' जोंनि सनितपुर जिल्लायाव जोङो माब्लाबाबो जों गुबुन हारिखौ सापर्ट होथावना नङा मा मावदों बिथाङा जों बुंनो थाङोब्ला फारसेनिफ्राय फारि हाजोबो गासिबो फोरमान दंजोबो जोंनाव फारसेनिफ्राय फारि आंखौ मा खालामहोआमोन सिंहाल बायदि मानसिया बा जोंनि MLA आ जोंनि समस्तिनि MLA आ नाथाय दिनैनि दिनाव जों मा मोनखो बेफोर गासिबो जोंनाव फोरमान दङ नाथाय जों बारासो अशक सिंहालनि बागै जों बारा भिडिअ लाबोआ जि समनिफ्राय नै बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव नै बेबारनिफ्राय देग्लायनिफ्राय जिथुनाखि बिटिआर इलेक्सन बा BTC इलेक्सन बिथिंजाय गेलेनो मोननाय लोगो लोगोनो सनितपुर जिल्ला ढेकियाजुलि हालामाव गावजों गाव दाङाबाजि दावराव दावसिया बारानिफ्राय बारा जानो हमबाय होसोलायनानै बुलायलायनाय जाबाय आरोखि ससियेल मिडियानि गेजेरजों गोसारजोब्बाय दा बेसे लासिंसिं सनितपुर ढेकियाजुलियाव बेफोरबायदि जायो होननानै जोंहा बेसेबां लासिंसिं बरनाम नङा होमबा जोङो नुहुरदोंमोन गुबुन हारिथ' नङा सरि गुबुन जायगायाव जेरै क'क्राझारफोर बायदियाव BTC हालामाव नाथाय बे BTCआ बा बे बिटिआरआ जोंनि सनितपुराव बारनाय लोगो लोगो दिनै जोंनि सनितपुर ढेकियाजुलियावबो गावजों गाव बर'जों बर' हारिजों हारि दाङाबाजिया बांनो हमबाय आरो ससियेल मिडियानि गेजेरजों गोसारनो हमबाय नङा होमबा लासिंसिं बाथ्रा बेफोर आं बारा गोलाव बाथ्रा बुंनो सानलिया जोंनि बर' सुबुंफ्रा बेफोर दिनै थैलांजोबखानांसिगोन सानसे समाव दैमालु बिर जोहोलावनि सावानो जोंहा नांना मालाबाबो सुदार जाखायाखै आरो जाबावगोन जानो थांगासिनो दं गोबां रोखोमनि जोंनि बर' सुबुंफ्रा गावजों गावनो थैलांबाय थागोन आरोखि भिडिअखौ बारा गोलाव बुंनो सानलिया बेखिनियाव आं दिनै भिडिअखौ लाखिबाय जोङो फिन आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन बिनि गेजेराव आंहा माबाफोर गेलेग्रोसै आरो निस्सय नोंथांमोना बर' फिसा हिसाबै आंखौ निमाहा होबानो जाबाय थेंक इउ सो माच जोङो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन